जोंहा बिटिआर सरकारनि आरो बिखेखকৈ जोंहा बिटिआर सरकारनि जोंहा सीएम प्रमोद बर' सारनि माने दैदेननायाव जी जोलुर बादायनाय सारा बिटिआरआव 40टा समस्तियावनो बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बेबायदिनो दिनै जोंनि खालिंदुवार बिहाबावबो जोंहा दिनै 10टा बिसिडिसि दोङो खिन्थु एसे गायनाय खुयनाय आरो एसे गथ'फोरा सम गैयियाव मोननै बिसिडिसियावल'सो बेखौ खुंनाय जादों आरो बेबायदिनो दिनै मेरबांसुबा बिसिडिसियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दिनै जोंहा मेरबांसुबा बिसिडिसिनि मानब गिदिर चेयारमेन आरो गासैबो बिबानगिरि बिथांमोना आंखौ लिंहरनानै दिनै बे बेखावनो खाबु होबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावो आरो दिनै जोंनि जोलुर बादायनाय हाबाफारिखौ जोंहा प्रमोद बर' सारा माने बहुत सिरियासलि लादो आरो जोंनि सरकारनि दिनाव दिनै क'क्राझाराव दिनै जोलुर बादायनायनि हाबाफारि जेरै दुरन काप बायदि दिनै गोबां माने माबा फाइनेल मेचफोरा बेयाव जाना थांदो आरो जोंहा माने सिगाङो गासैबो जोंहा नर्थ इस्टनि गासैबो काउन्सिलफोरखौ लानानैबो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन बेयाव बेस्ट टीम जोङो बे बान्थाखौ जोङो होनाय जादोंमोन आरो जोंहा दिनै प्रमोद बर' सारनि दैदेननायाव बड'लेण्ड माने एफसि बे टीमाबो दिनै गोख्रोङै बिथांमोनहा प्रेक्टिस खालामबाय थायो आरो बेखौ जोङो गोरा मोनसे टीम दानो थाखाय ट्रेनिंनि बेबस्था होबाय थादो आरो जोंनि थांखियानो जाहैबाय दिनै बेबायदि जे दिनै फरायबाल' जाया लेखा फरायबाल' जाया दिनै गोबां जोलुर बादायनाय भलि खाननानै गोबां माने खाननानैबो निजेनि केरियारखौ बानायनो हायो बेनिखायनो दिनै आङो बेबायदि चिफ सारखौ आङो साबायखर बावो बेबायदि गोख्रों दिनै हाबाफारि लानो थाखाय आरो जोंनियाव दिनै गोबां समस्या दोङो आरो जोंहा बे जोलुर बादायनायाव गेलेयोबा मानसिया माने एक्चुअलि फिजिकेलिबो स्ट्रं जायो दिनैनि तारिखाव गोबां बेमार आजार जायो हेल्थ कनसियासनिबो बे खोथा दङ बेनिखायनो आङो मा बुंनो जोंहा जाहाथे बयबो बाहागो लानानै खाबु लानांगो आरो जाहाथे बे जोलुर बादायनायाव बयबो बाहागो लानानै जाहाथे सासे नेशनेल प्लेयार इन्टारनेशनेल प्लेयार जानो हायो आं बिथांमोनखौ माने आं लुगैयो बेबायदि जानायखौ गतिके आरो आं मा बुंबावनो गतिके बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ